आङो नैबे इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइनि बयखौबो आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो जोंनि नैबे मागो दाननि जे माग दमासि बेनिबो आं बयखौबो गाहाम हामलायथि बावग्रोबाय। दा जों दिनै नैबे जोंनि गसाइगाव मार्केट कमप्लेक्सआव जोंहा मोनसे जे जोंनि अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि दुलाराय बाथौ फोनांजाब आफादनि जे जोंहा मोनसे फिसा जोंहा मावखुलि दं। बे मावखुलियाव जों ज' क'र कमिटिया जिरायनानै जों मोनसे दिनै थिरांथा लाबाय जे जोङो बोसोरफ्रोमबो जोङो दिनैजों नैबे ब्रैथि खेब जोंहा बाथौ सान फालिनाय जानांगौमोन। दा बे ब्रैथि खेब बाथौ सानखौ जोङो देग्लाय थिलेबलेबै जोङो थिरांथा लाबाय जे बेखौ जोंनिनो बाथौ खेराइसालि संकस चौधुरी घाटआव जों थिलेबलेबैनो फिरफिला गासैबो बाथौआरिफ्रा ज' फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फिसायैनो जोङो मोनसे थिलेबलेब मेल खुंनानै जोङो बे बाथौ सानखौ फालिनाय जासिगोन। आरो जों बेखौ जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय SOP मथे जेरै कभिडआ लासै बारायगासिनो दं। मैया दाख्लैसो मोनबाय जोङो 8,000 बारबाय कभिड मोननाया। दा ओंखायनो जों सानबाय जोङो गभर्नमेन्टजों जोङो मदद होफानानै जोङो बिसिनि बिथोन बायदियैनो जोङो मेल मिटिंखौ हालुं दैलुं लिङालाबानो जोङो रेलि खालामालाबानो जों फिसायैनो जोङो बाथौ सानखौ फालिनांगौ हिसाबै जोङो फैगौ जे मंगलबार 25 जानुवारि 2022 जे जोंनि बाथौ सान, बे बाथौ सानखौ जोङो संकस चौधुरी घाटआव बलमजरायाव जोङो थिलेबलेबैनो खुंसिगोन। गासै जोंनि बाथौ क'अर्डिनेशन टिमानो ज' जानानै बेवहाय जोङो फिरफिला बिरहोगोन। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव सिम्पलि गोरलैयैनो थिलेबलेबैनो जों फिसा जोङो मेल लेंगोन। आरो बेनिफ्राय जोंहा गुबुन जेबो थानाय नंलिया। बेवहाय जोङो बाथौ गायसननाय नंलिया। माने जों बोसोरफ्रोमबो गासिबो बाथौ हान्जानि जोंनाव दा गसाइगाव ओनसोलाव गासै 26 जोंहा बाथौ दोलो दं, बाथौ हान्जा दङ। बे गासै बाथौ हान्जाया ज' जानानै जोङो मोनफ्रोमबो बाथौआनो गावबागाव बाथौ थान गायसनखांनानै बिथांमोनहा बे बाथौआव सिबिनानै अखानायै फिरफिला बिरहोयोमोन। दाना देग्लाय खालि फिरफिलाल' बिरहोनाय जागोन, बाथौ गायसननाय जानाय नङा। ओमफ्राय हालुं मैलुङै जोङो बे मास रेलि खालामनाय बेखौबो जों दोनथ'बाय। COVID-19नि जे SOP बे SOPनि थाखायनो। आरो जों आसा खालामदों बयबो बाथौआरिफ्रा जोंखौ मदद होगोन। लोगोसे जों खावलायबावदों जे जों गामाखालि बोसोराव खावलायनाय बायदि गासैबो न'खराव जोंनि बाथौआरिफ्रा जोङो फुङाव मोनाबिलियाव जोङो बाथौ जेवारि सावगोन, गावबागाव बाथौ खुलुमगोन। आरो जोंनि दालाइसा आफादफ्रा बिसोरो गावबागाव दालाइसा जेरै हेडक्वार्टार बेफ्राव गावबागाव फिरफिलाखौ बाथौ साननि फिरफिला बिरहोनानै बाथौ सानखौ फालिगोन। आं बेखौनो खावलायबाय। आरो जोंनि जे ओइदिनखालिनि जे जोङो मिरुयै थारमाने जोङो सेन्ट्रेल कमिटिया अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिया जयैनो जोङो संकस चौधुरी घाटआव जोङो बेखौ फालिनो थाखाय आखायाव लाबाय। आरो बयखौबो आङो जोंनि जेसेबां दालाइसाफोर दं बिथांमोनखौ फिरफिला बिरहोनायाव एसे नुजाफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो गोजोन्थों। माने जिहेतु COVID-19नि माबानि थाखायनो जों SOPनि थाखायनो जोङो बेखौ गिदिरै खालामखायाखिसै। जेब्ला जों बेवहाय रावबो आलासिखौबो लेंहरनाय जानाय नंला, हांख्राय जानाय नंला। खालि जोङो मिरुयै जोंनि सेन्ट्रेल कमिटियाल' बेखौ जिहेतु फालिथारनांगौखाय जोंहा बाथौ सानखौ जोङो गाजा गोमजा फालियालाबानो थिलेबलेबै सानसेयै फुङाव जों फिरफिला बिरहोबाय। फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोंहा जोङो ओरैनो ज' सावरायलायगोन, मेल फिसा जों खुंगोन, बेल'नो आरो गुबुन बिदिनो जोंहा हाबाफारि बारा गैलिया आरो। जि गोदान बोसोर 2022नि गाहाम हामलायथि बावनानै अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय दिनै जोङो मोनसे क'र मिटिं जोबनायनि उनावहाय मोनसे गरन्थ'आव फैनाय जादों। बे गरन्थ'आनो जाहैबाय जोंनि जानो गोनां
25 जानुवारियाव गोथार बाथौ सानखौ देग्लाय आसाम गभर्नमेन्टनि जे SOP COVID-19नि बेजों लोब्बा लाखिनानै गभर्नमेन्टनि बिथोनखौ जों मानिनानै जब जों गोथार बाथौ सानखौ खुंनो थाखाय चौधुरी घाट संकसआव जायगाखौ थि खालामनाय जादों आरो बे जोंनि लाहार फाहारजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद एबा अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै आङो जोंनि गासिबो DBCCनि आन्दाराव जेसेबां दालाइसा आफादफोर दङ बिथांमोननि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जेसेबां आफादगिरि दङ नेहाथारि दङ बिथांमोनखौ फैगौ 25 जानुवारियावहाय चौधुरी घाट संकसआवहाय फैनानै जोंनि मेहेरगोनां आब्रुथि गोनां गोथार बाथौ सान खुंनायखौ मदद होफैनानै जाफुंसार होनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जायो। जोंनि दुलाराय बाथौआरिफ्राबो जिखुनु दालाइसा आफादाव थाया मानो बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय बेनोदि गुबुन गुबुन बोसोरनि बादि जों देग्लाय जोबोद जाकजमक हिसाबै खुंनो हानाय नंलिया। गोसोआव जोंहा मोनसे दावदाब थाबाय COVID-19नि प्रट'कलनि SOPनि खोथा लानानै ओंखायनो नोंथांमोनहा लुबैनाय बादि जोङो नोंथांमोनखौ गावबागाव दालाइसानि बाथौ बिन्दोखौ गायनानै फुजा फाथल होनायखौ जोङो नोंथांमोननो सुजुग होनो हानाय नंलिया। जों आसा खालामो आफा बोराइ बाथौनि अननायावहाय फैगौ समफ्रावहाय जोङो गाजा गोमजायै खुंफिनबावनो हागोन। देग्लाय सम आरो बोथोरजों लोब्बा लाखिनानै जाहाथे जोङो जब्द खालामनानै जोङो जोंनि आबै आबौ लाबोफानाय मानिबोफानाय बाथौ धोरोमखौ खुनुरोखोमै आसाम गभर्नमेन्टआ सिनायथि होनानै गनायथि होनानै गोथार बाथौ सान हिसाबै बन्द डिक्लेयार खालामनायखौल' जोङो खुंफुंसारनो आखायाव लादों। जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंनि सुबिदा उसुबिदाखौ गोसो गोरबोनिफ्राय मानिगोन आरो जोंखौ इयुनाव जेब्लाबो मदद होबाय थागोन। नोंथांमोननि अननाय मोजां मोननायखौ लानानै जों जेब्लाबो आगान सुरनो जों हास्थायगोन दुलाराय बाथौआरिफ्रा ज' जानानै लासै लासै माहारियारि जौगानाय माहारियारि खौसेथि जानायावहाय नोंथांमोननि मददखौ जों अरायबो मोनबाय थागोन आरो जों सानसे समाव बेबायदि लामाजोंनो थाबायलांबाय थायोबा सोरांनि लामायाव थांनो हागोन होननानै जोबनायाव मिजिंथिनाय जाहैबाय। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबावनानै एसेयावनो फोजोबनाय जाहैबाय। जै आफा बोराइ बाथौनि जै गोजोन्थों।